Wah pawai badali maru meru menu kunung layang kulai ang tu dai pui khatar ben mathe ai di pala kau khushi khun nai bai di mon thai bai dai de ha mathe phoi si mon dong ang nong ko no nu dong ang ro moi hun lai thadung mathe ai bot thami speed no ai arang reels banai te michiko na amprang blog bonai blog wah YouTube channel dong lai na manung na bu oh thada rang blog man chi banai ni dilai badai lai Hello लोगोफोर नैबे बादालिनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दायो आं खिखांनायनि उनाव हासुबाय आरो हासुनायनि उनाव मबाइल लाबाय ओमफ्राय मबाइल लानानै दसे रिल्स बानायबाय बिनि उनाव नै आं ब्लगाव फैफिनलायबाय जोंना बिगोमाया गोमानानै दंथ'यो आरो जेबो नङा जोंना अमा राजा सारा फैफिनखागोन गोमाबाबो मानो होनोब्ला खोथायावनो दंखायो गोमानाय मानसिखौ मोनफिनो आरो गोसो जाना थांखानाय मानसिखौसो मोनफिना लिंहरबाबो ओके लोगोफोर दिनै आंनि चेनेलाव आलासि सासे दङ बिथांनि मुङानो जाहैबाय टफिराम हेलौ बुं हेलौ oh hello आं जाबाय टफिराम नायनो आराम आं जोबोद मोजां सेंग्रा दुनियाव आं बायदि मानसिखौ आलारि बाथि लानानै इसोरनाव आरज गाबनानैबाबो मोननाय नङा मानो होनोब्ला आं बायदिया सासेल' जेरक्स कपि खालामबाबो मोननाय नङा बिनिखायनो नैबे टफिरामखौ एसे नोजोर हो नैबे बिथाङा मोजाङानो आरो नाथाय सिङावसो माबायदि आं बेखौ मिथिला अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय आच्छा बादालि अमा राजाखौ लानानै अमा राजामोननि न'खरनि मानसिफोरा दावराव खालामाखै नामाब्रा दावरावलाय बारा खालामाखै अब्लाबो सिकिउरिटिफोरखौ बडिगार्डफोरखौ नागिरनो होदों आरो ओमफ्राय नोंलाय मा खालामनो सानखो मा खालामनो माने जेब्लासिम बियो सिगनेचार होआ अब्लासिम बेखौ हगाराब्रा ओरैबा आंखौ मिथिबा दांथारगोनहाय बियो दाङो नामा गासिबो दायखौ आंनि सायाव लागोनब्रा आच्छा हांग्रिमोन देलाय बोरो एसे रायलायनोमोन आं टफिराम हा माला फैनाय नोंलाय दासो फैदोंलै आंबो बे अमा राजानि गोमानाय खौरांखौनो लानो फैदों आं औहाय आंबो बेखौनो सानदों बहा गोमाखोथाय सोरबा किडनेप खालामनानै लांखो आं मिथिनो बेखौ किडनेप खालामाखै खोमालै मानसियानो थास' फाग्लाना मैथा फाग्लिफोरसो नागिरहैयाखैथ' मानसिया एसे मानलु मानले बाराना बे अमा राजाना सोरजोंबासो दंहैखुमायै बायदि मोनदों आं नंमारगौबो नामासै बोरैबा आखलानो मोजां नंथाराबिना बेनिखायनो बारा टेनसन लानाङालै हांग्रि बाजै बे अमा राजाया गोमायाखैब्रा बहाबासो थाखुमाहैदों गावनो दोनखुमायाखैथ' थोद हाफां मा गोदाव सोरावब्रा आइदै बाला नोंलाय बोरै बुंनो हाखो टफिरामानो किडनेप खालामदों होनना नोंलाय सोर आं बे न'खरनि खामानि मावग्रा आच्छा रुवाथि ओइ आं रुवाथि नङाहाय मिथिबायना आं बे न'खरनि खामानि मावग्राबाबो आं रुवाथि नङा आं जबसो मावदों मिथिबाय प्राइभेट जब थोरसि लथा सुनायफोराबो प्राइभेट जबावनो गोलैयो मिथिबाय आयौ खुगायानो जि डेन्जारखा माथो खुगा हरदों नालाय आच्छा हांग्रिमोननि बिनानाव मैया हराव अमा राजाया न'आव दङना गैयामोन दङमोन न'आव हराव गासिबो ज' ओंखाम जालायथारदोंमोन जोङो हराव आंबो दो उन्दुलांबाय जेबो फात्ता मोनाखै आं फुङाव सिखारना नायबाथाय मानसियानो गैया बे रुवाथि गोदान फैनायनिफ्रायनो बायदिसिना जादोंना बेसो माबा मोनसे खालामाखैथ' थोद हाफां माथोहाय आजिखालि रावखौबो फोथायजाया नुवाखै निउसफोराव खामानि मावग्रा मानसिफोरा माहाजोननि न'खरनिफ्राय सना रुपा धोन सम्पति लुथिनानै लाङो सोरबाथ' मार्दार खालामनानै न'खरनि गासिबो सना रुपाखौ लानानै थाङो खायसे न'आव खामानि मावग्रा मानसिफोराबो बिराद सालु जायोथ' थाव फाननायनानै रुवाथि दाहोना जाखुमा फैयो जोंनि बर' समाजाव गैया देसन बेफोरबायदि नाथाय हाजारजोननि बिथोराव बा लाखजोननि बिथोराव सासेबाबोथ' थानो हानाय ना थिग बिदिनो आङो बादालिखौ फोथायनो नागिराखैहाय बेसो माबा मोनसे खालामाखैथ' आइदै बाला आंखौसो दाय हमबाय आयौ बिदि नङाहाय बादालिया मोजांसो मोजां होननानै रावनिबो सार्टिफिकेट मोनाहाय फोथायलाबायथारनाङा थोद हाफां अमा राजानि खबर लानो फैनाया नोंहा मा जागासिनोलै जानोलै खुगायानो बाराद्रायथारबायना मालाबा खुदुमनानै सब बन्द खालामनानै दोननांगौलै बिनि खुदु बांद्राय काव बकिबाय थाबा सब खुदुमनानै दोननांगौलै नारजि बुदां जाहाथे सिरि थानायनि र' फन फैदो हेलौ फावगालि मा सिखाव हाबदों माब्रै सिखाव हाबनांगौ जाखो र' थांगासिनो मा जाखो नारजि बुदां जोंनाव सिखाव हाबदोंनो सना रुपा खावनानै लांजोब्बाय नुबायना नारजि बुदां नुबाय दा आं नोंखौ सीसीटीवी केमेरा लगाय होननानै बुंबाय थाखायोमोन ना दा बोरै मोनखो दा बोरै मोनखो दे बेफोरखौ उनाव रायबाय थादो थौलाय न'आव थांनोसै आरो हांग्रिमोननि बिनानाव अमा राजानि खबरखौ एसेबो मोनथाराखै नामा मा होनबावनो आरो खोन्थालाङासैबो बहाबाफोरसो दंहैयो नामाथाय सिरिनो सोरबा हिनजावफोरसो लाइन मारि खुमानानै दंहैयो बिदि बांद्राय साननाङा दे
दे मोनगोन पुलिसफोरा नायगिरगासिनो दङ आरो सासे एमएलएखौ बेफोरबायदि दोनखुमाबाय थानो हाया लाखुमाबाय थानो हाया सिखावा सानसेबाबो हमजाखागोन दे अब्ला थाथ'दो जों थांनोसै जागोन दे आदा दा आं बोरै बुंनो रोंबावनांगौ जाखो सोरनिबा फाव फान्दायनायावसो गोग्लैखो ना सिख्लाफोरसो लोगो हमैखुमादों नों बांद्राय टेनसन लानाङाब्रा अमा राजाया सिख्लासो लोगो हमैखुमादों मिथिबाय बिराद फालथुब्रा अमा राजाया फैफिनगोन नों टेनसन लानाङा ओमफ्राय दाउदै मोनालाय दाउदै मोना दाउदै मोना शिलंआव थांदों आच्छा सोर आंनि बिनानाव फामेबो दे सिख्ला गोजा थांदोंबालाय जेबो नङा दे होमबा नोंसोर रायलायथ' आं एमाव आबाखौ एसे खबर लाहरनि फनाव आच्छा दे ओइ नोंनि थाखायनो आं जुदि माबा मोनसे जानांगौबा नोंखौ गाला मिथिबायना गोदनायाव अरफ्लंनानै थै जो लोंगोन आं थोद भेम्पायारसो नामाब्रा आं मा सानो बेनो आंखौल' दाय दाफोनां मिथिबाय नोंनि थाखायनो अमा राजामोननि ओंखाम जानायाव मुलि होदों आं स्लिपिं टेब्लेट थोद गोसा बुंनाङा होमबानोथ' आंखौ गेजेराव दालाबो मिथिबायना नों गिनाङालै बादालि आं दं र' अमा राजाखौ एसे खबर लाहैनि खिनो ओंखारदों नामा हासुनो ओंखारदों नामा बाल्थिंफोर जासिहैनि आं जेब्लासिम बियो सासे हिनजाव आंनो होआ अब्लासिम बेखौ नागार आं हेल' एमा राजा आं जोबोद गिनाय मोनबायहाय आयाथ' आंखौ बुसिगोन खोमा न'आव जोंहाना सिखाव जादों आइला माब्रै आं मबाइल नायबाय थानायावनो सोरबा सिखाव खावनानै लानानै थांबाय आरो न'आवलाय सोर दंमोन नों मोजाङैनो दंना आं मोजाङैनो दङ सिखावा सना रुपा खावनानै लांजोब्बाय आया आंखौथ' खम बुसिगोनहाय बुयो नामा बुवा एसे एनै रायजादो दे जेबो नङा आं दंना नोंजों लोगोसे जेब्लाबो थाफागोनब्रा नैबे एमाव राजाया लाभ इउ जोंनाबो बिफाया गोमानानै दङलै सना बेनिखायनो आंबो एसे मानसिफोरनो फिननाय होनांगौ जागासिनो दङ बिराद मिडियाफ्रा दावराव खालामगासिनो दं नों मोजाङैनो थादो दै जागोन दे दाथ' आया आंखौ बुखासिगोन आं मा खालामनो दे ओइ मा गोमाखो टिभि लानानै थांबाय गद्रेजनि सना जेसेबां फैसा दंमोन लानानै थांजोब्बाय नों एसेबो ताल मोनासै आरो बहा ताल मोननो मबाइल नायबाय थानायावलाय बहा ताल मोननो नङा होमबा जेसेबांखिनि सना रुपा फैसाया ओरैनो फैनाय नामा ओरैनो दैयाव गोजाव बोनानै मोनबोनाय बायदि मोनदों नामा हाजोनिफ्राय गोजाव बोनानै खनखांना लाबोनाय बायदि मोननायमोन नामा नोंलाय एसे ताल लानांसिगौब्रा बांद्राय मबाइलाव हाबबाय थायो मानो नों मबाइलखौ ताल लायालासिनो न'आव मा जादों मा जायाखै बेफोरखौ ताल लाबा नों मिन्थिगौमोन ना बेबो हर नंबावासो सानाव बाव जेसेबांनो बुंदों एसेबांनो अख्रा जासिनदों मबाइलखौबो नायनाङा होननानैनो बुङाखै बांद्राय मानो मबाइल नायो बांद्राय मानो मबाइल नायो खाथि खाला न'आव मा जादों मा जाया जेबो फात्ताखौनो मोना मालाबा बांग्रिं फैबाबो बारहुंखा फैबाबो गोदनाया थबस्र' जनानै थांगोन बेना थेवबो मबाइलखौ बियो आखाइजों थुनायखौनो गारनाय नङा गोदनाया फारसे मोदोमा फारसे जाबाबो थुबायानो थागोन बेयो मबाइलखौ नोंखौ आं मा होनबावगोन दालाय माथो खालामबावनो जि जाबाय आरो पुलिसनाव इनफर्म खालामहैनोसै बेखौनो खालामनांसिगोन आरो नोंखौ बुनोसो गोसो जादों आं नोंखौ बांद्राय जात खालामबाय थागोन जात खालामनानै न'आव मा जादों मा जाया जेबो फात्ता लाया आरो सासेयाथ' न'आवनो थाया मोनाबाल' मोसौफोर बायदि गलि नागिरगोन बियो फैथ'ल' बेबो दिनै ओइ अमा राजा थाबैनो जुदि आंनि आखाइनिफ्राय बारग'नो लुगैदोंबा नैबे पेपाराव साइन होदोब्रा मानि थाखाय मानि थाखाय जालायखोब्रा मानो बावबाय थायोलै नोङो मानसिया बादाम जाग्रा खालामदो एसे हेल्दी बुस्थु जाग्रा खालामदो नों बादाम जादो घिउ जादो गोथाव जा मिथिबाय आं नोंनाव हिनजाव बिदों मिथिबायना नोंनि बिनानाव बिबनांखौ सोरबा सासेखौबाबो हरदो आंनो जेब्लासिम नोङो बे पेपाराव साइन होआ अब्लासिम आं नोंखौ हगाराब्रा थोद साला खुगायावनो थ्रप हाबफैलायदों मालायनि हिनजाव नागिरना होनायखौलाय मानो नांगौ आंनि फसन नोंनि फसन बेलेगबो जानो हानाय ना मालाबाबो मालायनि हिनजाव नागिरना होनायखौ लानाङालै उपाय गैयावसो लानांगौ जायो नाथाय नोंथ' दासिमबो सेंग्रा मानसि नोंनाव मा दं मा गैया दाथ' बिमा गदायाबो बेसेबांबा माहाजोनखौ मोनबाय दा नों मेरला सिख्ला मोनसिगोनब्रा खालि नोंनि दिमाखौल' मोजां बाहाय अब्लानो बिराद बुरजा सिख्ला मोनगोन नों आंनो बुरजा सिख्ला नाङा आंनो हिनजाव जाबानो जाबाय गोथां जाबानो जाबाय महर मुस्रिखौ आं नायबाय थाथ'ला आच्छा महर मुस्रिखौ नायाखैबा आंनि बिनानाव आरो बिबनांखौ मानो नोजोर होदों बिसोरथ' बिराद समायना लानोसै नोंनि बिनानाव आरो बिबनांखौ सोरबा सासेखौ नोंथ' साला हाबा जायैनि सिगांबो हिनजावनि मैहुरमोन दाबो मैहुर खालामबाय थायो नोंखौ सोरबा माबा बुंदों नामा नोंनो माथो बुंबाय थायो बावदोंसो आरो बुंफिनबावनोसै आं नों साला हिनजाव थाखानानै आरो हिनजाव बेलेग गोसो थोबावो नोंसोरबायदि हौवाफोरा मानो बाहागो लानानै दोनोब्रा ओमफ्राय जोंहा सिख्लाफोरखौनो मोननो नागिरला खायसे सिख्लाफ्रा ओरैनो फैसानि लबियाखा मानो फैसा दिन्थिनानै गोदै राव रायलायनानै मानो जोंनि बाहागोखौबो सिफर खालामोब्रा बेफोरखौ दुखु नांबायलै आं बिराद दुखु नांबाय नाथाय दुखु नांनानै मा जानो दुखुखौथ' दुखु खालामबाय थानो हायाना बेनिखायनो बिजौखौ दानस'नो हाया नालाय रोदाखौनो लाबोबाय आं नोंखौनो लाना फैबाय आं मिथिबाय
थफेराम खोनासं आं जाबाय एमएलए नों जाबाय साधारन मानसि ओमफ्राय आंखौ बेफोरबायदि किडनेप खालामनायखौ नों मा सानदों गोरलै मा नों नागिराखै सानदों नामा नोंखौ मिन्थियाखै सानदों नामा मोनथिबाय नोंखौ मोनथियाखैब्रा दाबो आंखौ रावबो बेफोर जेबो नङा गियाब्रा आङो जायखिजाया नों सिगनेसारखौ खालामगोन ना खालामा दे जेबो नङा आं नोंनो थाखाय खिनो थाखाय हासुनो थाखाय बाल्थिं लानानै होखाबाय खिबानो जाबाय हासुबानो जाबाय आरो उन्दुनायाथ' गसं गसं उन्दुदो ओमफ्राय हराव आं जि फिननानै होफैगोन नोंनि मोदोम सायाव जाहाथे नों गोजाङा बेसेबां ताल लाय नुवाखै नोंखौ आं बेसेबां अनो नोंखौ गोसो गोरबोजों नोंसो बुजिया बापावै मालै बे नै बे अमा राजाखौ किडनेप खालामनो हागोन नों हा हेलौ मिस्टार किडनेपार आं जाबाय डिसिपि रांगावरानि अन्नानै नोंथाङा अमा राजा सारखौ हगारनानै हो नङाबा दिगदार जागोन मानो होनोब्ला जों सोरगिदिं गडाउनाव बेंखननानै लाजोबबाय नोंथाङा बारग'नो हानाय नंला बेनिखायनो मोजाङैनो मोजां सारेन्डार खालामदो आरो अमा राजा सारखौ हगारनानै होदो बापावै बोरै मिन्थिगौ बिसोरलाय पुलिसनि आखाया ओरैनो गोलाव नङाथ' बिनि सायाव डिसिपि रांगाव रानिबावसो हगारदो जाम्बा आंखौ हगारदो हगारा माथो आं थैबा नोंखौबो लानानै थांफागोनब्रा बेनिखायनो आइला मा खालामनाय जादों थफेराम मा दासो गिदों नों आंखौ ओइ थफेराम बोरैबा गुलि हाफैगोनलै आंनाव बोरैबा गुलि हाबगोनल' नङा गुलिजोंनो नोंखौ उरायगोन मिथिबाय बेनिखायनो खोनासं पुलिसफोरनो आंनि मुंखौ दाखिन्था ओमफ्राय आंना नोंनि मोनसे भाइराल भिडिअ दं मा भाइराल भिडिअलै नोङो सासे गिदिर थिकादारनिफ्राय बेसेबांबा खौटि घुसाव लानाय दङब्रा आंनाव भिडिअ बेनिखायनो आं थैबा नोंबो थैफागोनब्रा नोंनि बे थिकादारनिफ्राय घुसाव लानाय फैसाखौ नोंथ' दोनखुमादोंलै बेफोरनिबो सब आदि गुदि खोथा दंजोबो आंनाव बेनिखायनो नों आंखौ पुलिसफोरनि आखायाव दैथायनो मोनाब्रा नोंनावलाय मा फोरमान दं आरो नोंनाव फोरमान दंबाबो भिडिअआ इडिटसो जानो हानाय ना माबे भिडिअआ रियेल माबे भिडिअआ आनरियेल बेफोरखौ स्केन खालामग्राबो दंसै आजिखालिनि जुगाव मिथिबाय नों टेनसन लानाङाब्रा नोंनि भिडिअआ इडिट ना रियेल बेखौ आं मिथिगौ बेनिखायनो पुलिसफोरा दा आंखौ हमफैबा आंखौ बासायनांगौ आंखौ पुलिसनो हगारनो मोना बुं डिल ना देलाय भिडिअखौ नायनि आङो आच्छा फोथायमाराखैना नो होमबा नायदो नुबाय दा नों बोरै फैसा आजावलायदों बेनिखायनो नैबे थफेरामखौ नोङो फोथैनो नाङा जुदि आं थैबाय नोंबो थैफाबायब्रा आच्छा माला खेबखुमाखो नोंलाय गोनां जायोबा गासिबो खामानियाव होयो बेनिखायनो आं सुजुगफोरखौ गारा मिथिबाय गासिखौबो बुथुम लायो दा नोंनो हिनजावनि अनगा मा नांगौ पुलिसफोरनिफ्राय बासाय आंखौ अब्लानो नों गगोन मा गेरेन्टि दं नों आंखौ ब्लेकमेल खालामा होननानै नों बायदि दाखु मानसिखौ गोसो जाबा मालाबानो एक्सपज खालामनो हायोब्रा आङो होमबालाय मानो खालामाखै ना नोंबो बै थिकादारनिफ्राय फैसा लाबाय हा बेफोरखौ बाद हो नों हेन्डस आप आखाया थिखां नङाबा गावनाय जागोन बापावै आंखौलाय मानो सिगि होब्रा इउ आर आन्डार एरेस्ट मानोना नोंथाङा एमएलए अमा राजाखौ खादों जों लोगोसोब्रा सों जों जेबो खालामाखैना सोंलाय ना अमा राजा औलाय डिसिपि रांगावरानि ओरैनो जों गोदोनि उन्दै बैसोखौ गोसोखांनानै गेलेलायदोंसो ओंखाम ओंख्रि गेलेनोथ' हाला नालाय इदिनो खाफ्लाबाय पुलिसखौ जाफ्लालायदों जोङो सार नोंथाङा माबा मोनसे उसुबिदायाव दङबा जोंनो खोन्थानो हागोन गिनाङा सार ओइ नैबे अमा राजा रावखौबो गियाब्रा नों टेनसन लानाङालै जेबो नङा आं लासैनो थांगासिनो दं आर इउ सियर सार औ थां जेबो नङा जों गेलेदोंसो नुबाय जों गेलेदोंसोब्रा माबा मोनसे जाबा अमा राजा माबा मोनसे जाबा आंखौ हमबानो जाबायना नाथाय जों जेबो जायाब्रा सानैबो थांगोन जोङो नोंसोर सिन्था खालामनाङा थां अके बिदिबालाय ओइ स्वाद नोंखौ बासायबाय आं दे आंखौ हगारदो बिनानावखौ होगोन ना होआ खेबसे रायथिना नायनोसै नामा आङो मा होनो ओमफ्राय बिमाबाबो जागोनबालाय नामा इसेबां हिनजावनि अभाबाव दोननाङाब्रा लाजिलाय लाङो आं बोरैबाबा अननोबो ओंखारलांबाय आं नोंखौ सासे नागिरना होनोसै दे आं नों टेनसन दाला आंखौ हगारदोल' नोङो जागोन दे मालाय आं नोंखौ इसेबां गाज्रिबाबो खोनाया नङा माथो नों खेबसेल'सो गाबज्रिदों आच्छा बार' थाइबानि लारु जोंहानि आफा गोमानानै दङलै बिनि थाखाय आं जोबोद दुखु ओमफ्राय नों आंनि दुखुआव मानो बाहागो लाफायाखैलै नों आंखौ इसेबो सैया नोंनि दुखुआवथ' बाहागो लानो हायो नाथाय नों दुखुखौनो आंनो दाबो खोन्थायाखैनोबा नोंसा आफायालाय बोरै गोमानांगौ जाखो एसेबां सिकिउरिटि थायो नोंसा आफाजों जोंहानि आफाया सम सिकिउरिटि लायालै एसे दुगा माराना बेफोरबायदि दुगायावनो सोरबा किडनेप खालामखो ना बहाबासो थांखो एसे टेनसन जादों आं बाइकआबो पान्सार जाबाय गारि गेरेजावसो होनानै फैबाय माखासे खामानिखौ आफानि बडिगार्डफोरानो मावजोब्बाय मोजांनि बाथ्रा दोलो आं दिनै जोबोद गाज्रि मोनदोंलै नोंसानि न'आव ओंखाम जालांसै नामा जोंहानि न'आवलाय मा ओंखाम जानोसै जोंहानि न'आ मोजांबो नङा जोंहा ओंखाम ओंख्रि गोथावबो जाया जोंहा दुखियासो नोंहा मालाय माहाजोननि फिसाला नों मुगैगोन ना ओरैनोबा माहाजोननि फिसालाफोरा दुखिया सिख्लाफोरखौ नायस'ना जेरै माहाजोन सिख्लाफोरा दुखिया सेंग्राखौ नायफिनो आरो एखेसोब्रा एखे नों बांद्राय जेबो सानबाय थानांला आं दिनै दुखु जादोंना थौ नोंसानाव ओंखाम जाहैनोसै आं फै होमबालाय ओंखाम जानोबालाय जोंहाना हले गोथाव ओंख्रि मोनजाया दै उनाव बुंनो मोना हले जेबो होनालै जेबो ना एमाव राजा आयं दिनैसो नुबायलै नोंखौ मोजाङैनो दंना आयं मोजाङैनो दङ माथो उन्दैफोर अमा राजाया गोमानानै दङनो बेखौनो खबर लानो फैदों आं
औ गोमानायालाय गोमादों ओमफ्राय मानसिया बेसे सावलुन बावलुन ना गोमामादोंना गोमाफ्लादोंना मादों जेबो ताल मोनाखैलै एमएलए नालाय सोरबा किडनेप खालामदोंबो जानो हागौ बिदिबो साननाय फैयो ओमफ्राय मानसियाबो बोरैबा सावलुन बावलुन ना बेनिखायनो माबा माबिबो साननाय फैलायलाङो हा नोंलाय दालाय बहा थांनो नागिरदों आंना नै दुलुर मोननाव थांनो नागिरदों ओंखाम जाहैनि टेनसन जाबा आं बिराद जानो लोंनो गोसो जायो मालाय टेनसन जाबा जानो लोंनो लुगैया नोंहा लुगैयोसो औलाय आं मानसिया एसे जुदाना जानो लोंनोसो लुगैयो उल्थानो हा होमबालाय आं थांग्रोनोसै दे नों दा उनाव फैबानो जाबाय जागोन दे आयं बाप्पा ओइ अमा राजा मा एसेबां नायबाय थाखोब्रा बोरैबा गोसो थोबा मा जानांगौ जाखो आंखौ नों हिनजाव जानाय मोनब्लाबो ना आं नोंखौ गोसो थोआमोनब्रा आच्छा एसेबां कनफिडेन्टआ बुंबायना नों देलाय हिनजाव जाना खिन्थालाय होमबाबो आं नोंखौ गोसो थोआब्रा गोसो थोआ दा बायदियाव आं मेकआप फुननानै हिनजाव बायदि थाबा नोंफोरबायदि मानसिया बारसिनगोनब्रा आंखौ नोंखौ बारसिनस्लायस्लाय बै गुवाहाटीनि दाखोर दाला गारग्रा नालायाव बारसोमना थाहैगोन आं आच्छा होमबालाय आं हिनजावखौनो जानोसै बे बोसोराव हिनजाव मोनाब्ला बे बोसोराव लग्नआ जायाब्ला आथोनखौनो सोलायनोसै आं आथोनखौ सार्जारि खालामनाय हिनजाव जानोसै आं गिखौ मानसिफोरासो बिदि सानोब्रा गावनि सायाव जेबो फोथायनाय गैयै मानसिफोरासो नों नोंनि सायाव फोथायनाय गैयाब्रा नों जे हौवा जाबा हिनजाव मोनगोन बेनिखायनो हौवाखौनो लुगैबाय नों ओइ बुरबेट खायसे खायसे मानसिफोरा गावखौनो हिनजाव बायदि मोननानै लायो खायसे खायसे हिनजावफ्राबो गावखौनो हौवा बायदि मोननानै लायो बुरबेट जेबो मिथिया नामाब्रा आच्छा नोंलाय गावखौनो मा मोननानै लायो आं गावखौ हौवा बायदि मोननानै लाखायोब्रा नाथाय हिनजावखौसो मोना बेनिखायनो हिनजाव जानोसै आं जाबानो जाबाय आं सिगाङाव बुखिनाङा आरो भिडिअआ डिलिट खालामबा खालाम जेब्लासिम हिनजाव मोजां होआ नों आंनो आं डिलिट होननायखौनो खालामा आरो नोङो आंखौ मानसि लगायनानै किडनेप खालामनानै जुदि नों भिडिअखौ डिलिट खालामहोयो बे मालाबाबो जायाब्रा आं थैनानै थांनाय लोगो लोगो भिडिअ हारसिंनो अपेन जानानै सोरगिदिं इन्टारनेटआव भाइरेल जागोन मिथिबाय बेफोरबायदि खालामनानै लाखादों आं मिथिबायना नोंनि भिडिअखौ आंनि उदै सिङाव दोनखुमादों आंखौ जुदि बुथारबाय भिडिअआ अट'मेटिक सार्कुलेट जाखाबाय आरो ना इन्टारनेटआव माबायदि नों बेखौ बोरै मिथिनांगौब्रा बे आंनि आदब खायदाजों बानायनाय बेनिखायनो नों आंखौ बुथारनोबो हायाब्रा साला सुवादा बे बाराव आंखौ जामब्राव मारथारसिगोन नामा बारा जायखिजाया हिनजावखौल' मोनहोदों आंनो हिनजाव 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 गाबख्रावबाय थानाङा नों माथो हाबा जालानो हाबा जालाथ' आरो थेवबो आं हिनजावजों खेबसेबाबो लाइन मारिगोन आं दावसै दालाय नों गियाखै नामा माखौ गिनांगौसै जुदि थफिरामा हमजायो जोंबो हमजाफागोन ना हमजायो नामा बे थफिरामाव खायदा बोराय मोनसे दंखायो आरो नों जिंगा दासिबाय आं दंना आं दं आं थायो मानो गिनांगौ जाखो ओइ मोदायजोफोर मा थफिराम अमा राजानि खोथा सावरायगासिनोब्रा नोंसोर मिथियो नामा अमा राजाया बहा दं आयौ बाला जोंलाय माला थफिराम अमा राजानि खोथा रायलायखो दे रायलायाखैहाय मा खोनाथारदोंलै आं खोमाया गुवारद्राय जाबाथाय बांद्राय माबा माबि खोनायो मिथिबायना बेनिखायनो खोमाखौ नांगौनि बारा फुवारना लानाङा मिथिबाय सन्थ आच्छा बे नोंनि फिसालाया मा दसेनो देरखोबाय औ देरबाय बेखिनियावनो मोनसे फोसावनाय माने स्ट'रिफोरखौ बांद्राय बोलो बोला खालामनो गोसो गैया टिभि सिरियालफोरनि बायदि बेनिखायनो जोंहा थरल' हंलाया एसे देरबाय आरो रायलायनो रोंबाय आरो बांद्राय देराखै दे होमबा फैफिनलायदो भिडिअआव मा नाम मोनलाय नोंना आंनि मुङा मुस्रि हंला थरल' आयौ बाला नामाबो ओमफ्राय खर'आव नोंना खानाय दङमोन माथो मा जाखो दे खानाया अबेजे खानाय गैयाबाबो मोजां नुथारदों आयो आंखौ अखाफोर बायदि नुथों होननानैनो आफाया खानायखौ सिननानै होबाय सिननानै होबाय नङाबा आं बायदि एखे नुनो नागिरो ना आच्छा अमा राजाखौ मोनबाय नामा अमा राजा सोंबाय थाखोबा जोंलाय मा मिथिगौ दे आच्छा मिथिया होमबा नोंसोर दे होमबालाय हंला बेटा औ न'आव थांनोसै ओइ आं नोंखौ बुंखाबाय ना लासै लासै रायलाय होननानै आंसो बुंदों दा नोंखौ लासै लासै रायलाय होननानै जाबाय थांनोसै थुदो बिनानाव हांग्रिमोनदि नों मोजाङैनो दङ ना औ आब' आं मोजाङैनो दङ नोंहालाय आंबो मोजाङैनो दङ बुमायालाय दाला बुला नामा जौ लोंनानै बुनायालाय बारा बुला लोंनायखौबो एसे खम खालामबाय औहाय जौ लोंबानो खायसे मानसिफोरा बुद्रु खालामथारो जौ लोंनानै सिरि सिरि थाबानो जायो मानो नांलायनोबा गोसो जायो बेनोथ' जौ लोंबा बांद्राय जेबोखौनो बुंजाया आरो आंथ' जेबोखौनो बुङा हा दे नोंना गथ'आलाय बहाथो थाबोखो मानोथो लाबोआखै बिबैजों गारबोथ'दों आं दे मोजां दा बे उन्दैफोर अमा राजानि खोथाखौ खोनानानै फैदों आं निउस चेनेलफोराव नुदों नालाय दासो फन हरदों आङो थफिरामजोंसो गाग्लाबगासिनो मालाय नंगौ माथो बुंनो आरो बिनि आखलखौलाय गोमाबाबो एबार आं टेनसन लाथाराहाय
थफिरामा थिगखौनो बुंखादोंमोन बे मानसिखौ फोथायजाया बहाबासो दङ होननानै हनै थफिरामजोंनो मोनहैमारबाय दे होमबालाय मोजांनि बाथ्रा बेखौनो आंहा गिदोंमोन आंबो गिदोंमोन आरो बेखौनो हालाय हाफाय जादोंमोन मानसियानो थिग नंमारा थार गज'सो दे जेबो नङा मानसियाथ' दङना दे होमबालाय नों दसे जिरायथ'लाय गोजांनानै दुगैनोनो हायाखैनो सासेया दुगैनो थिनबाबो दुगैनोनो नागिरा सोर सासेया बेलाय दाउखा आबाया थुखैजानोनो नागिरा एमाव आबाखौथ' दा बुंसै सेंग्रा देरनानै लाजिग्रायानो जासोबाय दा दाउखा आबाखौनो हमख्रुमसैबाबो दुगैहोनांगौ सासेया मालाय हिनजावसे हारसिंनो दुगैयो बे हौवासा मानैयासो दुगैनो नागिरथारा होमबालाय आंनो फुदुंहैनोसै र' नाङा दे थाथ' नोङो आरो खामानि मावग्राबो लाबोखाबाय जोंहा दे मोजां जाबाय हेल' नोंथां गाराय गोथां आं मोजाङैनो दं जेबो टेनसन लानाङा दे आं थांगासिनो अफिसाव जागोन साला सुवाद थफिराम नों बायदि मानसिनि थाखाय आंहा बेसेबांबा खामानि थालांबाय नोंनि फैसा जासुला खामानिया थोद भट थोद थोद अरे वाले बम्ब्रमानि निउस खोनासंनि आं खुलुमबाय बे समाव आं बम्ब्रमा बयनिबो आगोमा लाब्रा बड' स्टुडिअ गासैखौबो बरायबाय नै जोंहा दासो गोदान खौरां मोनबाय बिथां अमा राजा एमएलए हारसिंनो बहाबा थाखुमानानै दङमोननो दा बियो नुजाफिनबाय दा मानो थाखुमानानै दङमोन बिनि खौरांखौ जों दाबो मोनथियाखै उनाव जों मिथिबा नोंथांमोननो खबरखौ दैथायहरगोन लोगोसे नैथि खबरानो जाहैबाय बिथां एमएलए दुरलाय माने नार्जि बुदां बिथांमोनावबो सिखाव जादोंनो सना रुफा बेसेबांबा धोन सम्पति खावनानै लांबाय होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों अब्ला दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों आच्छा थाइबानि लारु बे बम्ब्रनि सुलुङा सोरबा आंबो मिथियालै ओमफ्राय आंखौ मा बाथरि होदों बियो आं हारसिं गोमानानै दंमोन साल' नों आंखौ ब्लेकमेल खालामबायलै थफिराम हिनजाव मोनैनि थाखायसो गोदाव सोराव खालामदोंब्रा आङो हिनजाव सासे मोनबानो बस सब खुसि जाबाय आच्छा लोगोफोर बारग'बाय आङो बारग'बाबो आंनि सायाव दाबो खैफोदा दङ मानो होनोब्ला थफिरामनि सायाव माने थफिरामनि आखायाव आंनि एगेन्सै भिडिअ दङ फट' दं बेनिखायनो आङो नेक्स्ट मा स्टेप लागोन बेखौ आं मोनथिथ'ला थ' लोगोफोर आं बिराद गगा मोनदों नै गगा मोननाय माथो खोनाखादों नोंथांमोना मा होनबावनो गोजां बोथोरबा आंना प्रब्लेमानो जोबालै 6 मास प्रब्लेम जाखायो आंना गोजां बोथोरबा थ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय जाय बिथांमोना मोनथिनोसो गोसो जायाना मानोसो गोसो जाया कमेन्ट बक्सआव माथो मिथियै बायदि बुंहरथारो सोरबालाय मिथिखायो गगा मोनबाय थायो बेसेबां जोथोन लादों बेसेबां मा खालामदों नोंथांमोना जेखौ मोनसेबो थिननायखौ लायो नङा एक्सारसाइज खालामदों योगा खालामदों कपालभाति खालामदों मा खालामाखै मुलि लोंदों मुलि जादों माबा मिबि खालामदों एकदमबारे खालामनांगौ खिन्थु खालामजोबदों गोदोनायाव मा फानब्रबनांगौ गन्थं सिङाव दै लुनांगौ दै सोनांगौ माबा गरम मा होनोमोनलाय बिदिखौ गरमनि थाब लानांगौ सेस हाइजें मोनांसुनांगौ हालदै मोनांसुनांगौ गासिबो खालामजोबबाय नाथाय खामानि गैया गोजां बोथोरबा अट'मेटिकलि बेमार जाखायो बेमार भिडिअखौ दाबो बिराद खस्थ'जों खालामदों अब्लाबो नोंथांमोना नायदो दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय आरो मोनसे खोथा नोंथांमोना जे मोनसे गेमनि एडभार्टाइज नुगासिनो दङ नोंथांमोना गेमखौ गेलेलासिनो था दै बेफोरखौ गेलेनो सोलोंनाङा आं दा भिडिअनि गेजेरावनो होननांगौमोन लास्टावसो होनबाय नोंथांमोनाबा लास्ट टाइम नायगोन ना नाया आं मा मोनथिनाय नंला बेनिखायनो बारा सिरियास लानाङा दै लोगोफोर दे बाय